आंनि मुङा श्री हेमसिं बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय औगुरि गामिनि थाना आमगुरि जिल्ला बिटिआर आसाम। आंनि फोसावनो साननाया बेनोदि आंनि आंगो बुरिया 3 तारिख सुनिबारनि 10 बाजियाव न'निफ्राय ओंखारलाङो आरो बियो दासिमबो सफैयाखै। बेनिखायनो आङो खावलायदों जाहाथे सोरबा लोगो मोनोब्ला आंनि फन नम्बराव जानाय फन नम्बरा जाबाय 9678870261। आं खावलायहरनाया बेनोदि सोरबाफोर नुसनबायोब्ला बे फन नम्बराव अननानै खोन्थाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। आंहा न'खराव रावबो गैया, बे गथ' सानैल', सासे 2 बोसोरनि सासे 7 बोसोरनि। बे 2 बोसोरनि गथ'आ ओंखामबो जानो हाया, बेखायनो बिमाखौ गोसोखांनानै अराय सम गाबबाय थायो। बेखायनो आंनि धोरोम हिन्जाव अलखा ब्रह्मखौ होफिननो थाखाय खावलायनाय जाबाय। मिथिहरनाया बेनोदि सोरबाफोर नुसनबायोब्ला अननानै आंनि जानबुं नाम्बाराव मिथिहोहरनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इं 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बे फरायसालिमायाव। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 9706680878 एबा 700227192 आरो 70021317554 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।